हामबाय दिनै जों एक्चुअली Ampi नगर आन्दार जों Tipra माथानि बिसिंथि Tipra माथा इवेन्टै DWF YTF जत मिलेवै काइसा Ampi नगर जों Deputation Rwkha Deputation माने इथं हायसिनि 15 ता पॉइंट सिनि पॉइंट कोन सिनि तिनि Ampi ब्लॉग आदि ब्लॉग नि काइजकारि सिनि भिडिअ साइड जों याफा मानसिनि एक नम्बर तंगो बहुत प्रॉब्लम माने विलेज जत सिनि 22 विलेज कमिटी बिसन काइसा रूट नि समस्या तमन न खाना दारा तिनि सोशल मीडिया तमनराबो बिसन थाना नआव साइमान आबन बावै जों तिनि डिमान्ड याफा खबरनो जों जे कक सालाय खबर बाय गसेबो बसकानि थानो जों ता पुजारनि प्राइवेट पदे विभिन्न अनेक रहजा तो प्रॉब्लेम रहजा खुनो आबो सफायनाय मिस्ति कासरनि बहुत आशा सर दुई नम्बर तो एनजे रेगा एमप्लॉयमेंट प्रॉपर्टी मीटिंग अब जे तमनी
abo somboto sinoro sungbo asa khayu kahanu so tabo joto village politically 22 ta wono Tipra motha aba khinu sole wi kahanu sam khai to abono no khanro saimani abo tugrega taklai ni wosini Ampi a develop o serang khana paper ro kai tu motamoti ni first class hai sam khaya tu abo sung salai kholo bai te PMAY ni je tabo sini Ampi o tongmani 2700 बोसोरनि 2500 लाइदे हाइ दङ बेनिफिसियारि 2011 नि जे सिकिम आबो पुरापुरि ताबो खायजा गया जिटेकिं फाइनल जिटेकिं खायजा तमानो तिनि जों सालायखा दाइटिनि खायने नोंथांनि बिलो साहेब सालायखा बसेखा कयदिनि बिसिनो कमप्लिट खायने जे जारा जिटेकिं खायजा तनाय कोन कमप्लिट खायरनाय हिबो तिनि आसा सगसि तै तुम्हारो इलेक्ट्रिक प्रॉब्लम रंगमिना रिताबो सिनी एकमात्र सिनी Ampi o काइसनो वाति वाफानो नगर फाइफनि इलेक्ट्रिक नि प्रॉब्लम करे इया अब हाइसोले तुमो किसी बनि पदे Ampi नि बादे जारा बिसिंगो सिनी पारा बसि तनाय रखे किसा वाति फाइकन नगर फाइकन इलेक्ट्रिक प्रॉब्लम वे हरसा सालसा अब हाइ थांयां वे सिनी मोबाइल प्रॉब्लम मोबाइल चार्ज प्रॉब्लम बा विभिन्न सिनी सामुं हमु जे कारेन्ट बाइसोले माने जिनिस अब प्रॉब्लम तो बनते जों सालायखा अथच जों बिल कम रया जे बिल फाइमेना आबनो रवै जों दङ Ampi सिनि सेन्टार इलेक्ट्रिक अफिस किन्तु कारेन्टनि प्रॉब्लम वे दङ आबनो जों सिनि भिडिअ साहेब बाय सालायखा ब साउथियासे अब जों आं सावै रनाय अब मिटिं खाइबो अब थि खायनाय हनि बगो सेतिना आसा सखा उइनो सिनि प्रधानमन्त्री विशेष के ब वान सवै जत नबनु खोन काइसे काइसे टॉयलेट की थाइ नक सनाय रनाय हनै वान सो जे बलागो रमानी ए बलागो रोजाकमनि न तुमा खाइखेसिनि बीजेपी आईपीएफटी हापाव सरकार जे पावर तनाय करप्शन खाइबो बेनिफिशियारि हाजार हाजारनि जे बेनिफिशियारि बुं खाइमनो रांति साइसाबै गास खाइरे हतस टॉयलेट दलिया बेनिफिशियारि न अबहाय खाइबि नुकजों माने रंजा खुनो तुइदो न तुइदो रंजा मन नखा तिसाजां माने खिथाय प्लेट टॉयलेट नि जे जत किसु नांगमानि जिनिस रंजा मन नखाना आबनो जोंतिनि सालायखा बसुथि आसे आबो तारतारिनो जे खाइबि भिडिअ साहेब खाइबि आबनो एक्शन नानाय सेक्रेटारि आयोग तंखे सेक्रेटारि मानजानाय दे विभिन्न आयोग तंखे जे आयोग बनो रंबै कमप्लिट खाइनि बांबै बतिनि गसैना 50 नम्बर जे बुरारनि बाता थांनाय 2010 11 ओ एक्चुअली बुरारनि बाता के सिनि ब्लग एकटा सेंसन सिक्किम सेंसन किन्तु ताबोंखा सिनि सिरिपिओ अफिस सिनि बुरारनि बाता काट नाना इनखेबा बाता एप्लाई खनेके सिरिपिओ अफिस माने एक्चुअली अरन रथाय हाइफानो जों बर सालाय केनो 2018 फाइवनि सिगाङो जारा बुरा बुरि बाता मावै दङ 500 इबाइखौ 700 टाका मानै दं बरनि जे सा नंद्र गभर्नमेन्ट वान समुका हामबाय बनो रवै तो माने जे थांनाय हाबं सरकार जे चालक थानाय सीपीएम चालक थामन जराव मा माने 2018 गभर्नमेन्ट बीजेपी आईपीएफटी फाइमिनि लगे लगेनो ए जारा बाता मानाय र बिबांनो हजार नि ऊपर और सिनि 41 Ampi नगर अंदर ताजाखा काट खाइरो जाखाबो बेनिफिशियारि कैंसिल खाइरो जाखा ए बरनि बिखु बरनि बुरारनि प्रतिति ताबो थांवै नवनर संवैनायदि बरनि बिखु अमहायनि बुरारनि कक सामु चिनि केनो चिनि बुरा बाता आगे माइतु ताबो माया आबो हाय खेसं तिनि बननो जों भिडिअ साइब सालायखा भिडिअ साइब बननो गसिबो जारा अबो हाय बेनिफिशियारि लिस्ट ताजावै बात खाइजाक तंखांखे बेनि बुमुं रवै आनो रफायदे आं बनो थि खायने आं सेस्ता खायने बगो सेखा आबो बसुं तिनि आसास माखा बेलायखे धन्यबाद भिडिअ साहेब न तिनि अबो हाय खाइम माने गसैना माने बांगै दैबो दङ सिनि 16 नम्बर व सिनि एआरडीडी Ampi दिदि एडिसिया अंडर काइसा अफिस दङ सिनि सालबागान र जतन साइमा खाना अ जागो करप्शन चलै दङ सिनि जे ताबो सरकार हापां जे बीजेपी आईपीएफटी चालक तनाय आबरो सिनि सिक्किम विभिन्न फाइखा वागनि सिक्किम फाइखा एबा किबा तगनि सिक्किम फाइबो उननि सिक्किम फाइबो ताखुनि सिक्किम फाइबो जों नखा थानायबो ए बेनिफिशियारि एकाउन्ट दावो हाफ के अब हाय नामार जों नबो आबार जों सागातिनि टोटेल आबनो स्टप मा